दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों आरो बेबायदि हाबाफारिखौ खुंबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोबोद जोबोद आखा फाखा खालामनो हादों आरो बेबायदिनो बर' बिजोंखौ, बर' बिजोंनि बिथाखौ गोग्गोमसिन गोजोर खालामनायाव बे आनजादा जथेस्थ' मदद होदों। आरो बे फैबाय थानाय समाव माहारियारि थाखोनि जिखिनि आनजाद जालांगोन, बे आनजाद जानायाव जेन दिनै बाहागो लानाय फरायसाफ्रा जेन उनाव आखा फाखायै जे बैफोर आनजादफोरखौ गासैखौबो अभारकाम खालामनो हागोन आरो बिथांमोना गासैबो आनजादाव मोजाङैनो बाहागो लानानै जाफुंसार जाहैनो हागोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायनायाव खुंजानाय गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च आनजादखौ आसाम नाङै गं 18 जिल्लायाव 198 आनजाद थावनियाव दिनै खुंफुंगासिनो। दायो देग्लाय जोबोद मोजांनि बाथ्रा, थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय फरायसाफ्रा गोबां आनजाद लिरनो थाखाय बे समाव होबोदों आरो दिथागिरि बिथांमोनाबो बे समाव आनजाद मिरुआव गाव गावनि गथ' गथायफोरखौ लाबोनायखौ जों नुनो मोननाय जादों। दिनै आसाम नाङै जे गं 18 जिल्लायाव जि आनजाद जादों, बिनि गेजेराव गासै 16,721, 16,721 फरायसाफ्रा देग्लाय 9 थाखो आरो 10 थाखो बिथांमोना जथायै जिरायगोन। बे समाव आनजाद लिरनो थाखाय बिथांमोना रेडि जादों। बिनिनो थाखो 9आव गासै 8,424 आरो थाखो 10आव गासै 8,294 फरायसाफ्रा देग्लाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ लिरगोन। बिनि थाखाय बिथांमोन साफ्रोमनिसिम बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायथि बावहरदों आरो बिथांमोना बे एक्सपिरियेन्सखौ लानानै फैबाय थानाय गावनि जिउनि एकाडेमिक कुवालिफिकेसनाव जे बिथांमोना गावनि मार्क बारायनायाव जथेस्थ' मदद मोनगोन, आं बेखौ आसा फारिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों आरो बेबायदि हाबाफारिखौ खुंबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोबोद जोबोद आखा फाखा खालामनो हादों आरो बेबायदिनो बर' बिजोंखौ, बर' बिजोंनि बिथाखौ गोग्गोमसिन गोजोर खालामनायाव बे आनजादा जथेस्थ' मदद होदों। आरो बे फैबाय थानाय समाव माहारियारि थाखोनि जिखिनि आनजाद जालांगोन, बे आनजाद जानायाव जेन दिनै बाहागो लानाय फरायसाफ्रा जेन उनाव आखा फाखायै जे बैफोर आनजादफोरखौ गासैखौबो अभारकाम खालामनो हागोन आरो बिथांमोना गासैबो आनजादाव मोजाङैनो बाहागो लानानै जाफुंसार जाहैनो हागोन। जिथु आनजाद खुंनायजों माबायदि जाफुंसार जादों होननानै नोंथाङा? दुलाराय बर' फरायसा आफादनि गुनगोनां सोलोंथाइ आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जि मोनसे नैबेखौ बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबाय थानाय जादों। बेखिनि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनायाव जायफोर फरायसाफ्रा दिनै बाहागो लादों, बै फरायसाफ्रानो थांनाय बोसोरनि एक्सपिरियेन्स हिसाबै बा गोलाव समनि एक्सपिरियेन्स हिसाबै बै फरायसाफ्रानो बर' बिजोंनिफ्राय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बिराद मोजां मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारनो हादों। आरो बेबायदिनो 2020 मायथाइयाव जे बिदिसा खाख्लारिया आसामनि सेबाजों जि मोनसे गाहाम हामलायथि लाइजाम लिरदोंमोन आरो लाइजाम लिरनानै हरजादोंमोन, सेबाजों लाइजाम लिरनानै हरजादोंमोन, बै गथ'आबो मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बै बोसोराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हादोंमोन। बेनो जाबाय बाक्सा जिल्लानि बिदिसा खाख्लारिया।